फंबाया दिनै आलासि जानो लिंहरदोंमोनलै नै माथो आदायाबो आलासियाबो मोनफैखाना दंफैयो हो दे दै मा ओंख्रि संखो नायनि र' फंबाया मा संदो बोरो फंबाय बोरै जाखो ओंख्रि संनायफ्रा फंबाय मालै माथो रद'-रद'थार बोरो देखायनायसै एसे हायखांबावसाय एसे सिङाव नायबावनि बोरै जाखो थास'जों बयलार बोरैबावसो माथो ओरैलाय माथो बेयो जाबाय बयलार बिखाजों आबायथु गोथाव जाथारगोन नुबाय माथो नायनायावलाय एकदम होदो दुन्दिया होदो थाब जानांगौ उखैनायनिसो लुगैनाया बारा जालांबाय जोंना दे होदो थाब फंबाय मोखाङाबो एसे देखाय सेफ मानसिलै नोङो बेंगलरनि सेफ एकदम नै ओरैजाय आदा गिदिरबो दं जोंना आदा गिदिरा एसे हेल्पारावसो देनां जों बेवाइफोरखौ उन्दैफोरखौ मोनबायबायबा मोजां फिसिगोन बे संना खावना जा होबा खुसि जालायगोनलै उन्दैफ्रा बेफोरबायदिसो हौवा मोननांगौ सानगोन सोरबाफोर दंबा गोसो जागोन फंबायखौ जोंना फंबाया सिंगोलसो नै फंबाय दे लाना फै हेलौ लोगोफोर जों दिनै इउटुबार बुरमल आरो ओइ नै डिमार्टआव फैदों शपिं खालामनो हरावसोलै डिउटि गनानै नै डिउटियानो मोनाबासो गयो सोरांनानै थांबा ओमफ्राय डिउटि गनानै दासो माने भिडिअ माने माबा रेसन खालामनो माइरंआनो गैला माइरंफोर बायदिसिना थाव लांनो फैलायबाय दाखालिबो फैदोंमोन बिदिनो आरोना मालाबा सप्तायाव सानाव फैयो दा सम मोनथाराखै ओंखायनो हरावसो लांनो फैबाय हराव बन्द' जाहां ओरैबायदि मानसि खिथु फिदिंनानै जायगा मोना थांनोसै दानाबा बै इन्ट्रि गेटआ डिमार्टखौ आं लायासै माने इन्ट्रि गेटआ मोनबाय थांनोसै माइरं लांफैदो मा भारत राइसबो ओंखारलांबायलै भारत राइस टेस्ट बेयावनो नायनोसै माबादों सना मासुरि बे माइरङा 25-26 केजियाव माबा 1300 बियो 1300 नैयो 1420 थाखा नैयो 1450 नैयो 1750 नै 26 केजियाव नै माइरङानो बेंगलरनि माइरं पाकेटआ 25-26 केजि दं बे बेगसेयाव गोथां जाना गोजा दे बुंदो नोंथाङा अबेखौ लायो क'क्राझारनि लोगो नोंथाङा अबे माइरंखौ जानो गोसो लानोसै इखो सना मासुरि जोङोथ' 1300निखौनो जाजागोन बारु 1300निखौ लाजासिगोन सना मासुरि एक्सुवेलि दामा बारायलाय खमायलाय जाबाय थायोलै नोंसोर मा थांबाय दा फानो बे दालिसो फाग्ला सबाय बिमा नागिरदों सबाय बिमा लायनो सबाय हानि सबाय अबाव मोनगोन दा हानि सबायखौबा नैजोंसो थायोमोनलै बे सबाय नङा नङालै बेथ' सबाय ओइ नोंथां दाउजों सबायजों जानो लांफैदो सबायखौनो नागिरनो र' बेनो उदित दाल सिटलिटि नै हानि सबाया बेखौनो लांसै खोमा आधा केजि बेसेबांबा 70 रुपिस केजियाव दाल आधा केजियाव 100 थाखा बेखौनो लानोसै जों नैखौ लानोसै बेयाव माइरं लाबाय बेगसे सबाय लानोसै आधा केजि सबाया हुख्रेमखानाय नै जोंना सारा शपिं खालामगासिनो जानाय लोंनाय संसारनि थाखाय नङा होमबा माइरं लाबाय आरो हानि सबाय लाग्रोबाय आरो दा हालदै माबा थाव लानानै बिराद जिनिस लाबावनांगोन आरो नै लोगोफोर बिराद भिर नायनो हागोन नोंसोरबो दाथ' हरनि थौ थाब लादो बुन्दु थाब लादो लेटबो जाबायना हालदैया थावखौ नामा नों गारबोबाय नामा हालदैखौ ओरै हाबलायनोसै एबार
नों बन्द' खालामाखै ना दाबो हा बिराद बिहिर लोगोफोर बारा गोबाव लानाङा माने ससे बन्द' खालामलाय आरो नायदो लोगोफोर बिराद बिहिर जायो आरो एसे बेलासियाव फैबावनाय मा बिराद बिहिर नुबावगोन आरो थाबायनो माने लामाखौनो मोनलाया आरो नै सारा जोंना शपिं खालामगासिनो नायदो नोंथांमोना बेसेबां बिहिर बे जाहैबाय डि-मार्ट गोबां मानसिफ्रा माने शपिं खालामो आरो बाव थावबो लानांगौमोन ना आरो मस्लाया औ जोंथ' औ ना जायगाया बिराद साद्रायदों जाबायलै हेलौ लोगोफोर जोंना शपिंआ जोब्बाय आरो जों थांनो ओंखारबाय आरो गारिया ओइजोंसो ना होनबा नै लोगोफोर जों थांनो ओंखारबायानो थ' मेंबायबो लोगोफोर भिडिअखौ बिदिनो नायसाबनायनि थाखाय गोजोननाय थाबाय गासैनिसिमबो आंनि बुरमल MRY इउटुब चेनेल फेमिलिफोर आङो सुटि गैयिनि थाखायनो माने दासान्दि मोजां भिडिअ लाबोनो हायाखै गोजान जायगा बेरायनो हायाखै बिनि थाखाय सरि आङो लाबोगोन लासैनो लाबोगोन जेब्लानोखि आं लाबोगोन अब्ला गासैनोबो शेयार खालामनाय जागोन गाज्रि दामोनसै लोगोफोर हर जाबाय हरावसो शपिं खालामनाय जाबाय माइरं गैयामोन दे होमबालाय थेंक इउ सै लोगोफोर लाइट साइट गावाखै हेलौ लोगोफोर जोंहा सफैबाय शपिं खालामनानै जोंहा सफैबाय रुमा मोनफैबाय आरो जोंना रुमा ओइनो रुमा दे गारिखौ दोनदो सफैबाय